सोरथो फन होलायखोब्रा एफा फुङावलाय मस्त' सन्द्रदोंसो एफा गोदो गोदो उन्दुलांबोदोंमोन आं ओरैखांबा मोनायाव उन्दुखाथारा बायदिसिना खामानि खोथा सानैनानै दासो गोदो गोदो उन्दुलांबोदोंमोन आं मानोसैलाय है मस्त' सन्द्र हेल' हेल' माथो खोनायाबो हेल' ए बाजैसो माथो जाखो बाजै माथो एथ' फुङावलाय फन हरलाबायखो एथ' मोजां गोदो गोदो उन्दुलांबोदोंमोन आं हा अरुनदय ए बाजै आं बावनासो दङ फै फै जानाव फै माबाथो फै बाजै आंहा दिनै सम गैया आरो आं मा खागज लाबोनानै बेखौ गासैबो लाबोजोबखा गामिनि मानसिफोरखौ खबर हो आरो गासैबो लिंखाजोब खेबफोरनो आं हरलेनोसैबो बारा गोबाव नेथाया दे माबा थाब फै भेजाल दुनियानि भेजाल अखानायबाथाय अरुनदयनि दावराव अखानायबाथाय अरुनदयनि दावराव सरखाराबो सरखार नालाय ब्रा बुस्थुफोरखौनो थोब्ले माब्ले हरो दा नायदो मोननायफोराथ' मिनि हाले हाले जासिगोन मोनिफोरा जोजादो दाना मोनिफोरजों सिला सामनाय बेरे हरसायाव थांब्रना लानाय बायदि बेब्रे बाब्रा भेजाल पिसिडिसिनि मेम्बार जानानै जारलासो जाबाय हा ना दरमाहायानो दङ ना थाखा फैसाखौनो गरसे गरनै दांनो मोनो ओजों हिनजावजोंबो रायजा आरो गामिनि हिनजावफोरजोंबो माबा मोनसे आसुनु सफैनायाव राननानै होजोबनो हायाबा खेबखो खाबो बेजों उनजालाय रायजा बै गोजौ थाग्राफ्रालाय मा मिथिगौ मेम्बारा मोनजादोंना मोनलोङाखै मा जादों जायाखै गावस्रा सियाराव जिराय मोनजानानै आथिं सिमु मोनजानाय उदैफ्रा दुलदुं दालथां खर'फ्रा लान्था लुन्था जालायलांबाय नुखाय बांखाय मिथिं दावथिंफोराव लेक्सार होलाबायनानै उदैफ्रा गिदिर गिदिर जागा जाहालायि पकेट जाहालायि जाजोब्बाय दा जोंहा बिदि लांथां र' एबाराव नायनि आंबो नानि थावआव ना सेरजाया सोरथो फैलायखोब्रा बेरायफुंजालाय हब्रा हब्रा गारि फैदों मानसिया जों मा जानानै दङ हब्रा हब्रा गाबजि फैदों सिगाङाबो जोंसो उरला दहाय फुङाव फन खालामहरनाया माबा अरुनदयनि खबरखौसो लानो फैदोंमोन ए बाजै नोंसोरसो आंलाय बेखौनो सोरबासो नंदों फैजोब्बाय गासिबो औ फैजोब्बाय उरला आदा माथो न'आलाय सिरि बाजैयालाय बहाथो थांदों न'आव गैया नामा बाजैया नोमबाजैया सोमसि नोमबाजैया मैया न'आव थांदोंलै ओंख्रियाव संख्रि बारा जानायखौ एसे बुंनायखौनो बोराबनानै न'आव खालामनानै होनाखै दोनै गाबोननि हिनजावफोरखौलाय सोरखौ मा बुंनोब्रा गासिबो खर' जाग्रा जोबसो बिदिसो जादों उरला औ बाजै बिदि जादों है बेफोरखौ बाद होदो दानोसो गासिबो सफैजोब्बायबा गाव गावनि नामखौ साफा खिथाजोबदो दे मा नाम आरो कागजफोरा लाबोजोबथार दा गासिखौबो लाबोजोबदों उरला आदा दे गावबागाव नामखौ खोन्थादो माबा उरला आदा आंनिखौलाय मिथिखायो दा आंनो गावनो मिथिखायो सोमसि होननानै दहाय सिगाङावबो गाबज्रिखादों माथो सोमसि बसुमतारी होनो ए नंगौथ' दे थियानो दोनदों दे आरो माखासेफ्रालाय माबा आदाया आंनिया थिबुलि ब्रह्म आंनियालाय थिफ्लिसो दा गावहानो मिथिखायो उरलाया बावबाय थायो खोमा नामखौनो ए नुवाथाय माथो बावोलै माथो खालामनो ओरै खामानि टेनसन ओरै रायजोनि खामानि टेनसन ओरै न'खरनि टेनसन बबेथिं बाहायजेननो जायो आं बे खर फिसाखौ लानानै मेलेमासो खालि जालांनो हमलाजोब्बाय दे बै सासेयालाय नोंहालाय माथो हौवाफोरालाय बेयाव मानो फैखो बेयावलाय गासैबो हिनजावफोरनि गोजासो हिनजावफ्रासो मोनो अरुनदयखौ नोंहालाय मा मोनगोन आरो मा नाम नोंनालाय खोन्था आंनिया माबा आदा है फाग्ला माबा बेलाय नामाबो माबा थायोना माबा नङालै उरला आदा आंनि नामा गांगुसो गांगु हाजोआरि आंनिया माबा आदा आथिं लिंग्रानिसो खालामदोंमोन आङो दाख्लैयो फैदोंना फैयाखै दा बेखौनो खबर लानो फैदों आङो ए नोंना आथिं लिंग्रानिसो नुदोंमोनथ' मोनसे दङ फ्रमा गांसे दङथ' गांगु नामनि माबा आथिं लिंग्रा ना माने आं नायाखैना माथो जानाय आथिङालाय माथो लिंग्रा जाखो माबा उरला आदा न'आवबो गैथारा नालाय आरो मबाइलावबो रिसार्ज जोब्बाय बेखायनो रिसार्ज सोनो होननानै दाख्लै हाजोआव हाइबो नायनो थांदोंमोन आं हाइबो लाना फैनायाव अन्थाइयाव गान्दोना गोलैदों बेनो लेक्सा जानानै लेंग्रा जानानै थाबाय अजानाव थांबाय डाक्टारनाव थांबाय जेरावबो थांबाय हामासै गोजानाव थांबाय बिराद फैसा थांबाय आदा मुलि जाबाय सिलेन लाबाय जेबो हामासै बेखायनो बे अरुनदयावनो आथिं लिंग्रानि मोनबाय बायो खोमा होननानै दाख्लै एप्लाइ खालामना बायदोंमोन 1250 थाखाबाबोथ' एसे एनै माबा मोनसे जाया बे उरला आदा ए नोंना बिदिसो जादों मोनगोन फंबाय सिन्था खालामना आं खालामना होथारगोन आरो दालाय
नोंसोरलाय मा खालामदों दालाय? दा गावबागाव कागजखौ बै टेबोलाव दोननानै गावबागाव थांदो। ओमफ्राय मोनसे खोथा बाजै, आंहा माने खस्थ' जाथारोलै गारि भारा, ओरै बाइकबो गैया, ओरै न'खरावबो गैया, ओरै थांनांगौ गथ'नोबो मेथाइ लाबोनांगौ, गथ'आबो सोरांबाथाय फुं जाबाथाय मेथाइ नागिरनाय माबा नागिरनाय, आरो गोजाननिफ्राय थांना फैबाथाय सिगां स्पिडखौसो खनग्रोखायो। बेखायनो बैफोरखौसो एसे लानाय जादोंमोन बाजै। बैफोरखौलाय मा एसे लाखोब्रा आदा, आं बुजियासैलै नों मा होनदों। है फाग्ला, बेखौनो बुजिया नामा? ओइ सोमसि, नोंलाय हमनो हादोंना हायाखै आं मा बुंदों? आं हमनो हाखादों दे आदा, नों फैसा गैयाखैथ', बेसेबांथो नांगौनो, बेसेबांथो बिदों? थिग दं नों सोमस्रि, बाथ्राखौ डाइरेक्ट हमनो हाथारो। माबा बाजैमोन सोमस्रि आरो गांगु 80-10थाल'। माने 80-10था मानेथ' मिथिखायो दा बेसेबां? 10था। 10थाल' आदा, 80-10थाबालाय 10थाल'सो जाया होनबा आदा? बे गांगु फाग्लाया बाथ्राफोरखौ हमनो हाथारा। दानि जुगाव 10थानो जायो फाग्ला। गारि भाराया बेसेबां थाङो थांलाय फैलाय गारि भाराया? आरो गय खान्दिसिनि दामा बेसेबां? साहा खापसेयाव बेसेबां नों मिथिगौ? 10था नङा, 1000से। 100 थाखाखौसो गांसे हमो फाग्ला, 100 थाखाखौसो गांसे। 1000से बुंदां, 1000से नांगौ। आदा, 100खौसो गांसे होनो, आंलाय मिथिथारामोन, दिनैसो मिथिदों। हाबाब आदा, 1000से गाहाम लाथारसै, आंहाथ' फैसायानो गैया, माखौ होनांगौ दे। बेमार जानानै, आथिं नायजानानै फैसायानो गैला, थाइसेबो गैला, आं माखौ बावनो दाना। आदा, 1000से गाहाम लाथारसै, मा खम जाया? आंहाबो फैसायानो खमथार, फैसाखौनो लाबोआखिसैमोन आङो, मा खालामनांगौ दे दा? नोंसोर 1000सेल' फैसाखौनो गिबाय? नोंसोर मासे बेसेबां मोनगोन होनदोंलाय? 1250 थाखा, 1250 थाखा मोनगोन। आंहालाय मा मोनगोन नोंसोरनो मावना होनायनि? नै आं कागज हैनायावबो दा गारि भारा नांगौ, ओजों साहा खरसानि नांगौ, गय जाहोनाय माहोनाय, लोगोफोरनो गय जाहोनाय, लोगोफोरजों गय जाफानाय, आरो साहा लोंफानाय, आरो अफिसारफोरजोंबो रायजा, माबा मोनसे जाबा, आरो बै गामिनिफोरजोंबो रायजा, सोरबा मोनैफोरजों बखिजा दा। नोंसोरलाय मा मिथिगौ आंनि खस्थ'खौलाय? बेखौनो गिबाय नोंसोर 1000सेखौनो? बिदि नङा आदा, जों होआखै, माने फैसाया खमथार नालाय बेखायसो होनदोंमोन। दे जागोन दे, नांथारगौबालाय माबा मोनसे खालामनाबाबो होनोसै। आंथ' दा फैसाखौ लाबोआखै, दा मोना होफैबा जाया होनबा? नांनायालाय नांगौमोन दानो, नोंसोर दा लाबोआखै माथो खालामनो? दे दा मोनाबाबो जागोन, खिन्थु होफैथारनांगोन दै। आंबो लाबोआखै, दा मोना होफैनोसै, जमा फैनानै होफैनोसै। आंबो बावबोबायसो, गावहाबो फुङाव खोन्थाहरासै नालाय, नङाबा लाबोखागौमोन। दा मोना होफैनोसै आंबो। दे जागोन दे, दा नोंसोरो कागजखौ बै टेबोलाव दोननानै साफा थांजोबदो। दे आं खामानिखौ गासिबो मावना दोननोसै। दे बिदिब्लाय आदा, जों थांनोसै, खामानिखौल' मोजां मावनानै होदो आदा, उनाव माबा मोनसे खालामनोसै जों। दे थाथ'दो दे, जों थांसै दे आदा। दे होमबालाय आदा थाथ'दो। दे होमबालाय जों थांनोसै दे आदा, खामानिखौ मोजाङै मावना होदो, दे थाथ'। दे थांजोबदो गासिबो। उननि खोथा बुंदों, दा 1000से बिनायखौनो होनो हायाखै, आरो उनावलाय मा खालामनो? खिनानै हास्रा जाखांबा बै बेगर रज'नायखौ होफैनो? थै फाग्ला, नुबाय माबायदि भेजाल? मेम्बार जानायनि मुलाम्फाया माबायदि? 1000से फैसाखौनो होनो गिबावदों, मासे 1200 मोनगोनखौनो। बेखौनो बुजिया बै गोजौनिफोरा, मा जाबावनो बे खाफालजों? हैद महा जारलायाव गोलैब्लां।